back to my channel and my new video. So guys, ini जोङो बे आलासिनो दादानाव आमथिसुवानि ओमफ्राय बिराद गरम आरो बहुत भिडिअ आपलोड खालामनाय दं आरो आंना ओमफ्राय नायसै माला माला आपलोड खालामलांनो हायो ओमफ्राय नै आं आइनि दख'ना गोदान गानोमोन आरो आंनि भिडिअ नुखादों जानो बे दख'नाखौहाय ओमफ्राय उदै गिदिर नुथारबाय स' नायलांदो गाइस भिडिअखौ ओमफ्राय टाउनावबो थांनो नागिरदोंमोन आरो आयौ ओमफ्राय पर्दा लायनो ओमफ्राय नायसै जायोना जाया ओमफ्राय थांसै दे गारियाबोथ' सालायग्रा गैखाला नालाय ओमफ्राय गारिया दाबो सोलोङाखै ओंखायनो आमाइ दोननांसिगोन आमाइया भिडिअ नायबाय थादों ओमफ्राय दायो टट'जों थांसैलाय नै फैद' हरदोंहाय स्त्रियाखौसो लिंहरफ्लांदों सोर सोर थांनो नागिरदों नै बिसोर सानै ओमफ्राय आं आब' आयौ गाखोनो हायाथ' नै बाय बाय स्रिया बाय बाय हावदारानो खाराखै नै दालामिना खाफालावबो खावलायावबो गोजा जाजोब्बाय सान्दुंजोंनो गोलोमजोब्बाय बिमायाबो सिबबाय ब्लाउसआनो नै गरम बोथोर आलासि जाजायालै संग्रायाबो खस्थ' मोनाबा ओइस थाखुमालायो नै लोगोहा गावखौ मानो होनदों उदै गिदिरजों नुबाय नै दख'नाया गिन्द्रि फालुबाय नुबाय नोंसिना सोना ada kostum belajar ginter pak ada kostum belajar ginter kalau kau jadi ini ya lah kostum belajar ginter kalau kau jadi pulang ke sini lah karena kan bos lebih Gustiयाव गोथांखौसो मोजां मोनो मोजां ना बिहा लकेल बारा माबाबो नङा बायनायाव गांसे लाबाय आं लायाखै बेसेबां 1800 बिसिनांलाय माथो फैसा जोबनांगौ जाखो फोजोबनानैबो मोनफैबाय दायो आमाइया दोननानै थांबाय आरो जोंखौ दायो फैफिनसिगोन टाउनाव थांनो थाखाय हाबा बिहा मानो हाबमोना दे मानो दर्शन जाफैथ'वाखै ओंखायनो हाबलालाखै आलासि जमा जमि नायलायनो जाथि खुरमालाय सिनायलायनाय मोनसे माबा जायो होनबासो हाबफैगोन नङाबा हाबनो मोनथ'वा फिसाजोनाव हाबनो मोनथ'वा आरो ओमफ्राय आंहा दहायो 8:30 सिखारदों आं मेगना बुथेजोबबाय नायदो रसबा गानजोबजोब्बाय बिसोरना आयु खारलायलायबावबाय आयदै थ' मा लामाया बैजोंसोमोन ना ओंखायनो आन्दायलायदा saling masa loंलायबाय नै दा साहा लोंखांदोंमोन बिसोरो गोथाव कुन्थु सना दाबो आंबो मोनसे
Kabar dong gila jago. Nah, ano tuh? Saha. Sonia belum nggak? Jauh. Kerja aku belum nggak? Jauh lưng là bay bay hôm nay jauh gần phố. Lưng được. Jauh không? Jauh gần lưng bay. Này, sepan kita sini. Sonia hôm nay min lấy thật tình. Lưng à? Strike không? Đi lưng lấy cái gì? Lưng là không ạ? Lưng phía nào vậy bà? Mà ra không lên lưng cái gì? Đi lưng đi. Anh thì các bạn luôn nè, phải lưng cái gì? Bottle ní ra vậy nè. Sanjing ní lưng chụp vậy. Sonia bây giờ lưng đứng. Lưng này là spread của tôi, cọp trên lưng đó. Đã thông nó wash cần hell ra được sao này Ang boleh. Karen bugilam pregor mana Maya. Ayo ang na ku sih. Aida. Kan lang si Mama. May siap ko kita. Malah beli nang sana amat tidak dia. Apa? Saya main sih. Dia kaç ta foto kepnen laksina da bagus nih. Dia. Naidu. Mau deh mama kok. Coba ini. Karbo baik ye. Lipstick pun lele nih, simpan dia. Aku suka kayak. Ya lipstick pun lele. Poda na gedang ni, poda. Haba. Haba lah. Sorry, and very simple concept. Kurkisni mau lang hoy dong. Bisa sih macam mana lah orang. Bikulan mentam nih pusing nih ada. Komino online sih kan jeng lakang bayar kan. Oh, mbak micinan thai nih, ni bela nih. Ini lah nih. 5 feet ada 5 feet kuna gujang nih. Biku macam dong tuh. Macam dong tuh. Ayu bertar. Kat macam bisa. Kurkis poda. Gusla labai nih mutu menempai jenau tapi nih harus takut tuh. Labai. Oke, kau dang. Biku nang lah tuh dah kawan ya. Tuh dah. Muzang muntu bibu. Lalana gedeng nih mutu nih. Jadi jolly. Time bila. Mama lagi nih. Hah? Oh. Ini kau dang biku selain.
itu Sriya millan नुवाखै नोङो सिङाव सल्लथा नै दासो नंफैदों बे आंनि आलदा कालार बे बिसिना एखे नै थैसा लासिंसिंखा फर्दाया एखे जोब नै जानो गस्ला गोदानखौ गानथारबायबो नै दालिमिया नोंहाबो गानाखै गानाखै स' गाइस दायो न'आव मोनफैबाय आरो 8:30 जालायबाय ओमफ्राय आं मा लाबोखो बेखौथ' मिथिखाबायानो स' दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच गाइस नेक्स्ट भिडिअ थांनो बाय बाय